फाइनालि लोगोफोर बेसेबा गोबाव समनि उनाव नुजानाय बायदि मोनखाबाय लोगोसे जों दिनै एकदम फैफिनमारबाय आरोना ओमफ्रायथ' जोंनि फाग्लि गोसो फेमिलि गासैबो मोजां ना जोंनाथ' नै खौराङा दसेनो एकदम गाज्रि जाब्रबनानै गाज्रि खौरांखौनो होननांसिगोन बिनि उनाव नै दिनै एसे दिनैसो हां फैनाय बायदि मोनलायबाय आरोना जोङो औ सनामोन ओमफ्रायथ' दिनैसो सनामोन होननो मोनलायबाय नै आंहा आयु हाबाब दसेनो बेफोरबायदि जाब्रबबाय आरोना लोगोफोर दे जायखिया जियानो जा दा नै गुरब्ला गुरबि एकदम खावला खावलि नुजाफैफिनलायबाय जोङो माथो होनबावनो जोंथ' जाहैबाय कार्टुनसो नालाय कार्टुननि मुलुगावनो थिनहरफिनदोंमोनहाय जोंखौ दसे समनि थाखाय औहाय गोसोफोरानो एकदम जोंहाबो मोजां मोनथाराखै इसेबो औब्रा लोगोफोर एसेबां सम नोंथांमोनजों जों कानेक्ट जानानै थाबाय दा हरखाबैनो बेफोरबायदि दसे सम जानायखौनो माने एकदम गोसोआनो सुखुवा सुखुवा मोनथारदों आरोना मालाय एपनि मालिकानो बेफोरबायदि खालामना हरबाय नालाय लोगोफोर माथो खालामबावनो जोंनि आखायावबो गैया जाहैबायना औ नोंथांमोनाबो गोबां सोंहरदों मा जाखो आब' माबोरै जाखो मानो भिडिअखौ हगारासै मा जामारखो बेफोरबायदि गोबां सोंथि खालामहरदों आरोना दाख्लै दसे समखिनिया जाथ'वाखैमोन नालाय बेखायनो लोगोफोर मा बुंबावनो आरो प्ले स्ट'रनिफ्रायनो एकदम उरायहोबायना प्ले स्ट'रनिफ्रायबो ओमफ्राय एपआबो खामानि जाबायना अब्लाबो दसे समबाबोथ' ना डेलि नुजाफैयो नालाय नोंथांमोनजों गोसोफ्रा एकदम बोरैबा गाज्रि मोनलायलाङोना बेखायनो जोंथ' जोबोद नेबाय थादोंमोन लोगोफोर जोंनि आखायावबो गैयाबा माब्ला मोजां जागोन माब्ला जागोन नाथाय हनै नेयोसो नेयो एकदम बारायलांबाय थायोना डेटआनो दा ओमफ्राय नै दिनैसो खुनु मथे जासाबबाय आरो बेनोथ' दसेयावनो आंहा हले बिराद गोसो गाज्रि मोनबाय थादोंलै लोगोफोर नोंथांमोननि सेरावबो नुजाफैनो हायाखैमोन नालाय औ ओमफ्राय नोंथांमोना जोंखौ गोसोखांदोंना जोंथ' जोबोद बुरजा गोसोखांखादोंलै लोगोफोर अब्ला जि जाबाय ने सनामोन जायखिजाया एबारनिफ्राय जोङो जेबो प्रब्लेम जायाबा मोजाङैनो मोजां लाबोफिननो नाजासिगोन आरोथ' नोंथांमोनाबो गोबाङानो बुंहरबाय आदासो थासिगोन नामा हांमा थाबाय नायनो आसो थासिगोन होनहरलायबाय लोगोफोर आरो जोंबो जोबोद दुखु मोनखादों नाथाय जोंथ' माथो खालाम हानोमोन ना नेनायनि अनगानो लोगोफोर प्रब्लेमखौथ' माथो बुंनो ना बिदिनो जायोलै एपफ्राबो जेरै मानसिफ्राबो लोमजायो साजायो माबा नङा माबा मोनसे जायो नङा होमबा थिग बेबायदिनो एपफ्राबो माबा नङा माबा मोनसे जायो बिदिनो सानना लानांसिगोन जोंबो दुखु मोना नङा गोबां दुखु मोनखादोंलै आंथ' आयु हाबाब जेबो खालाम गोसो जाथाराखैहाय बोरैथो गोसो जानोब्रा एथबां बेबायदि दुखुनिथ' बाथ्रा जाहैबायमोन ना जोंनि थाखाय दसेबाबोथ' दसे गोमानायावबाबो हुदा जालांबायना नोंथांमोनजोंबो लोगोफोर बेखायनो एकदम गोसोखौनो ब्रेकआप जानाय बायदि मोनलायदोंलै दसे समखिनि गोमानायबाबो औथ' आरो ना मेहे ओमफ्रायथ' जि गोबाव जानाय बायदि मोनखाबायलै थारैनो लोगोफोर माबा मोनसे प्रब्लेम जाबाय जायनि जाहोनाव बेफोरबायदि जानांबाय आरोना दे जेबो साननांला जि जाबाय लोगोफोर ना दिनैथ' बांद्राय मोजांबो जास्लाबनाय नंला खोमा अब्लाबो जों ससेखिनिबाबो लाबोलायबाय लोगोफोर आरो नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय सनामोन जेबो नंला जोंबो कार्टुननि मुलुगाव थांथ'बायमोन आरो दसे सम गोमाबाय आन्दारग्राउन्ड जाबायमोन दसे ओमफ्राय नै दा एकदम खावब्ला फैफिनजोबलायबाय मा जायो मा मायो लोगोफोर जेबो भरसा गैया गेरेन्थि गैखाया होनबायना दानो दं दानो गैया होननाया बेनोसै आरो एबानो मानो बेफोरबायदि जाबाय थायो मोनथिला लोगोफोर सिगांनिफ्रायनो बिदिहाय मा बुंबावनो आरोना दानो नै गाबोनबा मा जालायो सोर मोनथिबावगोन बेखौबा ओमफ्राय नोंथांमोना जोंखौ नुफिनना मोजां मोनदोंना मोनाखै लोगोफोर जोंथ' हले जोबोद माने गोजोननाय मोनबाय आरोना दिनैसो नोंथांमोनजों रायलायनो मोननानै गोबां नाजानायखौथ' मा बुंबावनो एकदम सानसेबो बाद गैयै नाजाखादोंमोन जाबाय खोमा बेफोरबायदि नंनानै नाथाय गैया लोगोफोर जायानो दिनैसो जाबाय आरोना एकदम हरावसो जाबावदों हर माने फुं जाबायमोन आरोना आंथ' मबाइलखौनो नायनो सुखुलायथाराखैमोनहाय बिराद बोरैबा माबा गोमानाय बायदि मोनलायथारदों लोगोसे बे एपजों जाय बिथांमोनाबो बानायो गासिनाबो माने जाखाथाराखै आरोना दा मालाय हजोंनिफ्रायनो खालामना हरबायबा जोंनि आखायावबो गैयाबा माथो खालामहाबावनो लोगोफोर जायखिजाया नेयै दिनैसो नुजाफैनो हाबाय लोगोफोर अब्ला दान्दिसे भिडिअखौबो नायलांदो जायफोर नेना दङमोन एसेबाबो जायफोर नायनो मोजां मोनो मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो जोंहा लाबबाय थाथारो नालाय एकदमबारे अब्लाबो गोसोआ सुखुवाना लोगोफोरनि जोंहा एखेबारे मोनसे फेमिलि जाबाय नालाय बेखायनो माबा गोमानाय बायदि मोनखादोंला आं सयथिबो मोनसे गाज्रि सिमां बायदि सानना लानांसिगोन आरो दायो दे अब्ला सनामोन जोंखौ नुफिननानै सोर मोजां मोनखो खिन्थाहरलायदो आरो जायफोर गाज्रि मोनबाय जोंखौ नुफिननानै अब्लाबो फोरमायहरदो दे आं गुबुननि फिलिंसखौथ' मिथिया नाथाय आंना फिलिंसा एसे जुदाहाय लोगोफोर जोबोद माने नोंथांमोनजों एसेयावनो बिराद कानेक्सन जाबाय नालाय इमोसनेल मोनलायलाङो बोरैबा
ओमफ्रायथ' बयनिसिमबो लाभ इउ दै जों दिनै फैफिननो हाबाय लोगोफोर दसेबाबो फैफिननो हालायबाय दे होमबा नायलांदो सनामोन आयो हाबाब दिनैसो एकदम जोंनाव जिउ फैफिनबाय नामाहाय बिहामजो औहाय आयै माथो बुंबावनो दायो दे हा भिडिअ लोगो मोनलायसिगोनहाय ओरैनोबा नुयिया गोबाव जाथारखाबाय जोंखौ दे उनफोराव रायलायबाय थानोसैलाय आयै नों माखौ दुखु खालामगासिनो दे एबे हाबाब रावजोंबो रायलायनो गोसो गैथ'आ दायो नाथाय मानो नों माखौबा रागा जोंदों आंखौ रागा जोंबावदों नों आयै सना नोंखौलाय मानो रागा जोंनो आङो नोंखौथ' रागा जोङाखै आङो होमबा मानोथो सिरि सिरि नों ओमफ्राय आबैयाबो सोरबा आलासि फैगोन बुंबाय थादों जोंनाव सोर फैनो नागिरदोंबा मम आबा बे जुदि आलासिया नोंबाय लिंहरनाया फैयोबा ना जों बेवहायनो थाया मिथिबायना नाथाय मानो मम आं दा नोंनो मा होनना फोरमायबावनो दे नोंबैयादि आंनि थाखायसो हौवा गोदान खालामनो लिंहरदों माने ओमफ्राय बे सेंग्रायाबो लाजिनांगौमोनलै आंखौ बेफोरबायदि गासिबो मोनथिनानैबो बे आंखौ हाबा खालामनो नायनोसो फैनो नागिरलायबावदों माबायदि सेंग्रा जाखो बेलाय आं हाबाखौ लानानै थाबैनो बेनिफ्राय ओंखारलांगोन आइया जुदि मानिथाराबा मम फैदो ओंखाम एसे जाहैनोसै नोंथ' जेबोबो जायाखैना मा जादोंथाय आइया एसेयावनो दुखुबो जाबाय थादों ओमफ्राय रागाबो जोंबाय थादों मम नों खोनादोंना औ आबा ओमफ्रायथ' बे आलासि होननायखौ नोंबैनि खोथाखौ माब्लाबाबो दालाखा माबाफोर बुङोबा मिथिदों जों बिनिफ्रायनो ओंखारलांगोन नांगौबा नाथाय आलासियानोथ' सोर जाखोबा जायखियानो जाया मानो बेखौ नों जेबो मतलब लाखिनाङा अके दे होमबालाय आबैयाबो दा लेट जाबोगोननो ओमफ्राय ओंखाम जाहैनोसै ना फैदो मम नोंबोथ' जायाखै नांथ'ला दे आबा नों जाहैलाय थांलाय दे थांथ'दो दे ओमफ्राय स्टाडि खालामनो जिरायदो दसे ओंखाम जाखांनानै दे होमबा बे आइयाबो मादि निसा जादों दासान्दि आंनोथ' रावनिबो गोनांथियानो गैयाना मानोबा बुजिखौनो मोनला बेबो माथा साथासो साजोबो आंना बोरैबाबा नाङा दे आयै नों बिदि खालामबाय थाबा आंनो माबा मोनसे खालामनानै जाहोगोन दे आंनि फिसालाखौ बाखिथ' आरो माथो बुंबावनो नों औ आंसो सिनायदोंना आंखौ नोंथाङा मानो सिनाया जानो बहाबाथ' लोगो मोनदों जों नङा होमबा आया मेडाम बेथ' माथो गुबुनसोलाय मानसिया सिरि थानाङो औ नोंथांना मेडामा आंखौ सिनायबाय जानांगौ नोंखौलाय बोरै बावनो हानो आंलाय बोरै बावनो हानो नोंजों आंहा जेबो सोमोन्दो गैयाब्लाबो गोबां गेहेरा सोमोन्दो दङ मानो बेखौथ' आंबो बुंनांलायला अके ओमफ्राय मेडाम नोंथाङालाय दिनै बेहाय मानि थाखाय जोंनि पुलिस थानायाव माबोरै नुजाफैखो नोंथाङा जों बेहाय मोनसे खामानियावसो फैदों लक्ष्मणनि थाखाय बिदिब्ला नोंसोर लक्ष्मणनिफ्राय जानानै फैदों औ नाथाय बेखौथ' मिथियामोन आङो जे बेहाय नोंखौबो आंबो लोगो मोनफैगोन नोंहालाय मालानिफ्राय बेफोरबायदि जाना दं खुमायो मा अब्ला बेनो बे बै मोनसे जायगायावनो थाबाय थानांगौ आरोथ' खाफाल मोजां नोंना जे नोंथाङाबो माने बाहेरायाव ओंखारफिननो हाबाय नङाब्लाथ' दासिमहालागै नोंथ' आंनि पावारखौ नुदों मा थुनथुलि जायखियानो जाया मानो आं बेवहाय जोंनि पार्सनेल खोथाखौ जेबो रायलायनो फैयाखै लक्ष्मणनि थाखायसो फैदों आङो आरो जुदि नोंथाङा लक्ष्मणखौ बेनिफ्राय लांनो सानदोंबा बेथ' माब्लाबाबो जानो हानाय नङा नैबे बिथाङा मिस्टार रबिराम लक्ष्मणनि उखिल आच्छा बिदिबा बिसोरो लक्ष्मणखौ लांनोसो फैदों नाथाय लक्ष्मणजों बिस्राजों मा कानेक्सन आंथ' बेफोरबायदि मानसिखौ मालाबाबो हगारनो गोसोआनो गैखाया मेम जों बेहाय लक्ष्मणनि जामिननि थाखाय गासिबो पेपारखौनो रेडि खालामना लाना फैखाबाय नोंथाङा नायनो हागोन आरो जोंथ' दिनै जेरैखि जाया मानसिखौथ' लानानै थांखागोन मेडाम दा बिसोरो जुदि लक्ष्मणखौ लांबा उनाव आरो माबा प्रब्लेम खालामबावबा मानसियानो फाग्ला रखमखालै बियो जेबो जाया दे ओइ आयै ओंखामा मोनबा खुरदोलै ओंखाम जाखानोसै आब'आथ' दिनै फैथ'नानै नंला खोमा ओजों बैयावसो थांसिगोन खोमा गुमैमोननाव आंथ' नङाबा ना चावमिन नङाबा मम'सो बिहरनो सानदोंमोनलै आब'नाव थाब सफैबा नै बे जानायखौल' गोसोखांबाय थादो नों सिमां मोगथां आरो बिब'नाव बेखौ बिहरलाय फैबानो बिदि लाबो होननानै जालायबाय बेना ओंखाम खुरदोलै ओमफ्राय मा ओंख्रि संदों होनदों ओंख्रिखौलाय मानो सिमां नुबाय थायो दा खुरब्ला जाबानो जाबाय लेखा फरायनायाबो दानो जाथारलायबाय नोंना माबा दसेल' फरायो लेखासो फरायो ना लेखा नायनायावनो मबाइलसो नायो बिदिबालाय बोरै जानोसै आबा
दालाय आंलाय मबाइल नायनाय टाइमाव मबाइल नायोब्रा फरायनाय टाइमाव फरायो ओमफ्राय ओंखामबो उखैबायना आयै गावस्राबा आं बिनायखौ खेल खालामालै ओमफ्रायथ' नायनाय ओंखाम जानाय मानि आंखौ बुंनायावबा दङ दे ओमफ्राय फरायनाया मोजां फरायबाव दसे फरायबावबानो जायोमोन ओंखाम ओंख्रियासो माला मोन्दों माला मादों हा बिदिनो टाइमखौ बारहोसै नङासै दा ओंखाम जाखांबालाय फरायबावगोन नोङो बेथा फरायबावगोन इस फरायब्रायै दायो ओंखाम जाखांना दसे नायबावगोन ना ओंखाम जानोसै गय फाथै एसे जानोसै दे आलु भाजासो एवदों दिनै जेबो गैया दावदैल' एवबाय ओमफ्राय दा नोंबोनो फन हरबाव हजों थांबाबो ओइ आलु भाजाल' बानलु बाथोनसो देनानै जानोसै आं दाख्लै ना गोरानखौबो होनोसै दहायनो बुंखाबानो जायो बैयाव दाउ बयलारखौनो लायना फैगौमोन आं ओंहाय बे बेराम जासावलाबायदों होननायखौ खोनायाखैनो हा आरोथ' बे माबा माबि जादोंनो सिथर सिलानो बिनिफ्रायथ' बेफोर मोजां नङाहाय आबा मा सानफ्रामबो ना बेदर गैयाबा ओंखाम खहाबा सिबिलै बेफोरखौनो जाबाय थायो नामा ओरैनोबो जानांगौ ओंखाम गोजानो बेफोर मा खथ' गोथाव नोंनाबाथाय बिदिनोसै गावहा गोथाव मोनबाखि आंना गोथाव मोनो है एबार गुमै फैबा गुमैनाव बेदरखौनो जि बुरजा बिहरना दोनखागोनलां ले ना बेदरल' नांगौ बे गथ' सासेनो दाथ' आखायाव एसे एनै फैसा थाखा दं होननानैबो मा सानफ्रामबो बेदर फिसा जाबाय थानोसै होनबा हे आयु बिदिबालाय बोरै जानोसै ओमफ्राय नै आंहासो सोलाबलाय लाङासै ब्लाउस गांनै लायनांगौमोन दा रबिबार हाथायावसो थांसैहां ओरैनोबाथ' थांनो नङैनो थांनायफ्रानो जालायलाङा मा खालामनो समाबो मिलाया आंनि आइ फिसाजोआसो बिदिबा दिनै न'आव सफैथ'लाबा दायो फन हरोबावनोसै आं र' आयु हाबाब बोथोरफ्राबो अखाबो गैया बारबो गैया गरम जायोहाय आरो अखा हाबाबो हाबायानो थायोसै लक्ष्मण दिनै आं नोंखौ बेनिफ्राय लांनो फैदों आंजों लोगोसे आं नोंनि उखिलखौबो लाबोखादों मेम नों जोंनावनो थायो आरो जोंनि खामानि मावो अब्ला नोंखौ खैफोदाव आं बोरै ओरैनो हेगारनो नोंखौ खोनानाय लोगो लोगो आं नोंखौ लांनो फैबाय मोजाङै मोजां बेनिफ्रायथ' थुनथुलि मेडाम बोरै जाखो नुदोंना नों आंखौ जोबनो सानदों आंहा आरो बाहेरायाव ओंखारनोसैसो एसेबांबो दाबाज्ल' लक्ष्मण उदां जाबाय होननानै नों बारे बारे गोरोन्थि मावबाय थायोब्लाथ' नोंथ' बेहायनो फैफिनखानांगोन मा होनो जेलाथ' नोंनि बिराद आंगो लोगो जाबाय नङासै एसेबांबो मानि खुसि आरोथ' लक्ष्मण नों मानसियानो गाज्रिखा नालाय बेखायनो गाज्रि मानसिफोरजोंसो नोंहा लिंक दंखायो जायखिजाया आंखौ बर'नो नागिरनायाव ओंल' होनदोलै भाइ नङाबा मानो बहननो नागिरदों मानि थाखाय खारनखौलाय मानोब्रा ओंखारनो मोनबानो जाबायानो जेलाव थायै बरिं मोनबाय चिकेन बिरियानि माइबा माइबि एसे बाहेरायाव ओंखारनानै गोजान आराम लाहैनोसै ओइ थुनथुलि सना दुखु दाजादे मानोना आं नोंनि बे जायगानिफ्राय थांथ'नोसै ना नुनाय नंथ'ला नों आंखौ आंखौथ' मा दे होमबाना मालाबा लोगो मोनफिनगोन थुनथुलि मेडाम नोंनि पावारा जेसेबांखि नों मेडामानो जाया मानो नाथाय आंनि माबायाबो एकदम गोजौआवसोखा आंनि पावारखौबोथ' खम साननाङा गोबां आंहाबो अफिसारफोरजों सिनायनाय दंखायो नाथाय नोंथाङा जायखौ लांनो नागिरदों मेडाम बियो गिदिं गिदा बेवहायनो फैफिनखानांगोन नायबाय था थेंक इउ स' माच मेडाम नोंथाङा जे बेयाव फैबाय मानो फैया जानो लोखि नोंनि खैफोदखौ आं बिदि नायनानै बोरै थानो बेखायनो नोंखौ आं दिनै बेनिफ्राय लांगोन लेखा लेखि गासैबो पेपार्स डकुमेन्टस रेडि जाखाजोब्बाय बे सनामोनहाजों माबा माबि कानेक्सनाव दङब्लाथ' गाज्रि लाइनावनो जाखागोन बहाथो मोजां जानो बिसिनि फेमिलिया दा हजों गोजौनिफ्रायबो रायलायनानैसो बियो बेवहाय फैखादों बेखौ लांनो उफाय गैया आरो दे अब्ला माब्लाबा लोगो मोनफिनगोन थुनथुलि मेडाम नोंखौ बेफोरबायदि नुनानै गोजोननायबो मोनदों आरो बोरैबा सानलायबो लांदों आरोना नोंखि बेबायदि जानो समाय मोनदा दा मानो समाया जानो आंनि सिमांनि मोगथांनि रानिखासो पुलिस मेडाम जामालाय मा जानो आंनि फसायनाय आंनि मेजेरनाय आंनि गासैबो रागायाबोथ' हाय आंनि आखायाव दंबाथ' बिसोर सानैखौ एकदम उरायहोजोबसिगौमोनलै आङो दे अब्ला थाथ'लायदो थ'दे लक्ष्मण साला गोसोबायदि मानो खालामनो मोनारा आंनि गोसोबाथ'ना बेखौ बेवहायनो सेवहोसिगौमोन आङो जेलावनो नाथाय उफाय गैया आरो मा होनखो बाजै लोखि माने आदा लक्ष्मणआ जेलनिफ्राय गबाय ओरैनोथ' बियो गवामोन नाथाय बे सना बिमानि थाखाय दा बाहेरायाव ओंखारथ'नो मोनबाय बियो उत्तरी अब्ला मा जाबावगोनलै बाजै दिनै जानो मा दं आरो मेहेर एबारनिफ्राय आरो बिदि आल्थुक फाल्थुक माबा मोनसे क्राइम खालामबावबा बेफोरबायदि हानायबो नंखाला एबार दोखो दोखो मानजि जाखाबाय जोंजोंनो औ बाजै
आदा लोखिया जेलनिफ्राय गबाय होमबाथ'। आरो बेबो सना बिमाया जेबो खबावदों बिखौ। नाथाय खोनासंखा मेहेर माब्लाबा जुदि बे लक्ष्मणखौ लोगो मोनबावो बिजों लोगो दाजाखा आरो नोङो। ओइ बाजै आंलाय मानो बेजों लोगो जालाबायनांगौ जाखो दे? औ ओमफ्राय नों आंखौ मानो लांनो फैदों होनदोंमोनलाय? ओइ बाजै अजों न'आवबो एसे दुंहाव थासारि जाबायलै। एसे नों थांब्लासो मोजां जागोन नामा? माने जुरि ममजों इमि आयंजों बोरैबा बोरैबि जालायलायदोंलै। मा बोरैबा बोरैबि जालाबायनांगौ जाखो दे मेहेर हो? बिदिनो आफाजों जुरि ममजों ओमफ्राय इमि आयंजोंलै। बाजै आदायाबो बुंदोंखि गावहाथ' फैनो सोलाबथ'वासै नालाय ओजों न'आव जुरि मममोनजों दङ। आंखौ नोंखौ लाबोनो खोन्थादों माने न'आव लांफैनो आरोना। थुदो बाजै। हे गसाय मा जालाबायखो दे जेनेबा? मोनथिया बाजै मोनथिया। ओमफ्राय थनाय नोङो बेदरबो संखादों दा जेबो खुनु टेनसन गैया। एम्बु बेदर दंखायो बाजै। आयु एम्बु बेदर फुवा मोननायब्रा आसोलो बिराद फेभरेट मोनखायोलां होमबालाय। मा आरो आंबो ना आंथ' बेखौनो मालाबा डिउटि एसे रेस्ट मोनबा एम्बुखौनो बिदि नागिरनोसो थांनो सानदोंमोन अखायाबो हागारगारासैरा। बाजैयाबो आंना एम्बु लाबारखालै एम्बु बेदरनो मिलायखायोलै थ'द' बाजै। थै जाम्बा एफा गोथाव बेदरखौबो सोरबा जायालासे थानो हायो नालै हो? जाय जाया बफाथि थायो मिथिदो हो? येस बाजै येस इउर राइट थुदोल' ओमफ्रायो मोनालाय लांबाय नै। ओमफ्राय आंना पति परमेश्वरा मानो लांफैयासै दे? बे लांफैब्ला एसे साबसिन मोनगौमोन आङो। आइहाय बाजै दा आदायालाय नोंखौ न'आव नेना दंगासिनो मेगनजों मेगन दायोहाय थुदो। बांद्रायखौबाबो बेफोरबायदिखौ बायो हां। ओमफ्रायथ' मालाय सालायनायाव बारा गाखोनो बोरैबा मोनलाय लाङोलां। आंनो सालायनोसै गारिखौ थुदो मेहेर। दे आरो होमबालाय नों थांबासो थिग जाखासिगोनलै बाजै ओजों न'आवबो। बेनोथ' बिसोरबो आइ बिखुनजोमोना मा जाब्रबलाबायखो दसेनो। मिथिया बाजै मा जाखोबा दसेनो बोरैबा एसे प्रब्लेम जालायदों आरोना। आंबो माने एसे मिसआन्डारस्टेन्डिं जादों बायदि मोनदों मोननायालाय। बेफोरबायदि जानाङाब्रा न'निजों न'नि एसे बुजिलायनानै थानांगौ ना मा होनो? बेनोथ' दा बिदिनो आरो बाजै खोथाया एखनबा समाव बारा जालाङोना फिसा बाथ्रायानो बे एरलांनो गोबाव सम नाङा। गावदांजों हरखाबै महर बहा थाखोब्रा जों नोंखौ नोंखौ बेयाव एगार हैगोन गालांदिनै बुंखाबायना नों थुदो मा टेनसन टेनसन लानाङा लादों आरो गिना नों जोंखौ जालाय जोंखौलाय ओइ थ' ओइ बाजै खोनादोंना सोरबा सिख्लायासो बहाबा प्रब्लेमाव दं नामालै? ओइ सोर बे? मा जामारदों सोर? थुनाय? सोरावो सोरलै? आरो सोर बासायनो नोंखौ सोर बासायगोन हो? होख्राव जेबो रावबो फैयाथ'।